हेलो लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दं कमेन्ट बक्सआव फोरमायहरनायसाय थ' बिदिब्ला लोगोफोर जायफोर बिथांमोना रिज्यूम एप्लाइ खालामदों जुदि नोंथाङाबो रिज्यूमखौ एप्लाइ खालामदोंमोनब्ला रिज्यूम थिंजायनिफ्राय नैबेबायदि मोनसे मेसेज दैथायहरनाय जादों बिदिब्ला नोंथांमोना दानिया जायफोर बिथांमोनानोखि नैबेबायदि मेसेजखौ मोनदों थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय लिरनाय दङ 25 अक्ट'बरनि सिगां सिगां नोंथांमोना बेवहाय पान कार्ड आरो बेंक डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोना आपडेट खालामनानै लानांगौ थ' बिदिब्ला जुदि नोंथांनाव बेबायदि मेसेज फैदोंबा नोंथाङा गोख्रैनो पान कार्ड नाम्बार बेंक IFSC कोड नाम्बारखौ आपडेट खालामनानै होदो जुदि नोंथांमोना ग्रुपनि मुङाव खालामदोंब्ला ग्रुपनि पान कार्ड नाम्बार आरो बेंक पासबुकआव थानाय जिथु IFSC नाम्बारखौ आरो जायफोरा इन्डिभिजुवेल खालामदों बिथांमोना गाव गावनि पान कार्ड नाम्बार आरो IFSC नाम्बारखौ नोंथांमोना गोख्रैनो आपडेट खालामनो नांगोन बिदिब्ला जायफोरनाव मेसेज फैदों बिथांमोना गोख्रैनो आपडेट खालामदो आरो जायफोरनाव मेसेज फैयाखै सिन्था खालामनांगौ जेबो गैया बिथांमोनावबो लासैनो फैनो हागौ थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो गासैखौबो आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप दिन्थिनानै होगोन थ' बिदिब्ला माबोरै आपडेट खालामनाय जायो स' बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो आरो जेसेबां हायो बे भिडिअखौ लोगो लेवाफोरनोबो शेयार खालामहरदो थ' दानिया लोगोफोर नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनोब्ला जुदि नोंथांमोना बेखौ आपडेट खालामनोब्ला दानिया जितु स्वयंनि अफिसियेल वेबसाइट थ' बिदिब्ला नोंथांमोना नुगोन swayam.in थ' बिदिब्ला नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव हाबलांनांगोन थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेखौ गाहायाव स्क्रल डाउन खालामब्ला नुनो मोनगोन बेवहाय 95,809 ता ग्रुपआ बेवहाय रेजिस्टार खालामदोंमोन थ' बेनिनो 62,295 ता ग्रुपआ बेखौ एप्लिकेशन साबमिट खालामदों थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय गासैखौबो नायनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना दानिया बेखौ आपडेट खालामनो थाखाय जितु पान कार्ड आरो बेंक डिटेल्स बेयाव आपडेट खालामनो थाखाय नोंथांमोना जितु अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मोनसे आइडि नाम्बार मोनदोंमोन आइडि नाम्बारजों लोगोसे मोनसे पासवर्ड नाम्बार मोनदोंमोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बिदि राइट साइडआव नायोब्ला नोंथांमोना लगइन अप्शन नुनो मोनगोन थ' बिनिनो नोंथांमोना जितु आइडि नाम्बार मोनदोंमोन बे आइडि नाम्बारखौ इउजार नेमाव नङाबा मबाइल नाम्बाराव होदो थ' बिनिफ्राय गाहायाव पासवर्ड नुनो मोनदों नोंथांमोना बे पासवर्डखौ गाहायावहाय एन्टार खालामना होबानो जाबाय थ' बिनिफ्राय नोंथांमोना गाहायाव केपचा कड नुनो मोनो केपचा क'डखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै हो थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनाखि पासवर्डखौ गोसोआव गैया थ' बिदिब्ला नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों मोनसे अपसन फरगट नङाब्ला रिसेट पासवर्ड होननाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जायफोर बिथांमोनानो पासवर्डखौ गोसोआव गैया थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय फरगट नङाब्ला रिसेट पासवर्डआव नोंथांमोना बेखौ गोदानै बानायफिनना लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ गासैखौबो बेवहाय एन्टार खालामनानै नोंथांमोना गाहायाव लगइन दङ लगइन अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय लगइनआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि मोनसे पेज गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गोजा गाबनि जितु पपआप मेसेज फैदों बेवहाय क्लिक हेयार टु आपडेट पान एन्ड लन एकाउन्ट डिटेल्स थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय पान आरो जितु लन एकाउन्ट दङ नोंथांमोना बेखौ बेवहाय आपडेट खालामनांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बे गोजायाव क्लिक खालामना होयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेस गेवनानै फैगोन बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांनि जितु ग्रुप नाम बेवहाय मबाइल नाम्बार होदोंमोन बे मबाइल नाम्बारा बेवहाय ओंखारनानै फैगोन गासै नोंथांनि ग्रुपनि डिटेल्सआ बेवहाय ओंखारनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बिनि गाहायाव नोंथांमोना नायदो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों ग्रुप पान नाम्बार दानिया नोंथांनि जितु ग्रुपनि पान कार्ड दङमोन ना बे पान कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय दानिया नोंथांमोना राइट साइडआव नाय ग्रुप पान दानिया डकुमेन्ट्स जितु पान कार्ड दङ बे पान कार्डखौ नोंथांमोना जेरक्स स्केन खालामनानै नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों दानिया एकाउन्ट नाम्बार दानिया नोंथांनि जितु एकाउन्ट नाम्बार दङना बे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै हो बेनिफ्राय नोंथांमोना राइट साइडआव जितु दानिया बिथिं IFSC कोड नाम्बार दङमोन ना बे पासबुकआव नोंथांमोना नुनो मोनगोन बे IFSC कोड नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय थ' दानिया नोंथांमोना दानिया गाहायाव नुनो मोनदों गाहायाव नोंथांमोना दानिया सेभ बेसिक डिटेल्स होनाय दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय थ' बिदिब्ला क्लिक खालामनानै होयोब्ला बियो अलरेडि साक्सेसफुल जालांगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदि खालामब्लानो जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ जुदि मोजां मोनबा मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबा डिसलाइक खालामदो जुदि माबाफोर सोंनो दङब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।